नै लोगोफोर नाय बोरै माने जगासिनो आरोना माने दा जों बेखिनि एसे बुंनो नागिरदों र' माने जेबो बुङा राया सिगाङावबो लोगोफोर लाइन जरा दङ दै थ' देखायलांगासिनो गासिबो सुब नाव सलायना माने नाव जिं थांना जों लोगोफोर कापोल्सफोर नायनोसै आरोना ओमफ्राय मोनसे एदावनोसै आरोना ओमफ्राय माबा मोनसे खालामदोंबा रायनोसै आरोना लोगोफोर नङा होमबा इलिगेल खामानि मावदोंबा नङा होमबा थ' जों सेंग्राफोरानो एसे बादा होबाल सोरबा दा नङा होमबा भाई Hey guys, good morning and welcome back to my YouTube channel guys. थ' लोगोफोर दिनै माने नोंथांमोनखौ जोंनि बर'नि माने मार्टियार्सखौ लोगोफोर एसे देखायनोसै दे माने लोगोफोर बिगां माने गोदोआवनो लोगोफोर मोनसे भिडिअ बानायदोंमोन दे लोगोफोर मार्टियार्सआ माने जोंनि इउनिभारसिटिनि खाथियावनो दे थ' माने नैयाव खानैसो माने कापोल्स माने मार्टियार्सआव माने आथें होना लोगोफोर जगासिनो दे माने आथें होआखै माने जदो आरोना थ' बोरै माने लोगोफोर बोरैबा नाङो आरोना बिदि माने गावनि माने हारिनि मार्टियार्सआव बिदि नै लोगोफोर नाय बोरै माने जगासिनो आरोना माने दा जों बेखिनि एसे बुंनो नागिरदों र' माने जेबो बुङा रायाजों जास्ट बुंगोन आरोना बिदि मोना होनो लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर निजा दोङो नै जोंनि बड'लेण्ड मार्टियार्स गासैबो नै निजा दोङो सानैसो फंबायमोन बैठना मना है मतलब ये मार्टियर्स है ना हमारा मतलब माने बाहर में बैठे मार्टियर्स में थोड़ा सा बुरा लगता है तो बिदिनो सोरखौ नुयोबा बुंबानो जाबाय दे माने रायनाङा आरोना जास्ट मोजाङै बुंबानो जाबाय तो माने एसे डिसरेसपेक्ट जायो ना एसे जेबो नङा दे मालाबा नुबा बुं दे दामना हो दामना तो गाइस माने दायो एसे बुंना फैबाय दे तो माने गाज्रि बुङासै आरोना एसे मोजां बुंबाय लोगोफोर नै रायजों सफैलायबाय बहा गलै दाउखि पार्कसो होनो नामा ओमफ्राय बेयाव हाबनायाव नै सिगां 10 थाखामोन दा बेसे जाखो 20 थाखा जाबाय नामा टिकेट आदा बेसेबां दामा बेसेबां 20 थाखा दे मोनब्रै होदो ओमफ्राय लोगोफोर माने खोनानो मोनदों आरोना माने दाउला पार्कआव दाउला होनोलै दाउखि पार्कआव माने गोबां जरा नुयो होनना माने जोंनिया क'क्राझारिफोरा बुंदों आरोना थ' नायनोसै लोगोफोर बेसेबांथो जरा नुयो नङा होमबा थ' नायनोसै ओमफ्राय सानैसो नुहांबाय खिन्थु फार्स्ट टाइम थ' लोगोफोर मा बुंदों आरोना दायो माने लोगोफोर प्रेक्टिकेलि नुलांजोब्बाय आरोना माने जरा हामारो नङा होमबा नोंसोरनि बुंनाया थिगानो जाहैबाय ओमफ्राय सिगाङावबो लोगोफोर लाइन जरा दङ दै थ' देखायलांगासिनो गासिबो सुब Oh my god! Wow! लोगोफोर माने मोनसे बाथ्रा नोंथांमोना लोगोफोर सोरबाफोर आरोना बिदि माने कफि बार्गार बिदि लोगोफोर मोनसे डिश बानायनायाव लोगोफोर सोरबाफोर इन्टारेस्टेड बा लोगोफोर नोंथांमोना कर्स लानो हागौ लोगोफोर बे कर्सआनो जाबाय लोगोफोर कफि ब्रिउ मास्टार दासान्दि लोगोफोर फ्रि एडमिसन जागासिनो आरोना माने फ्रि माने लोगोफोर गासै कर्सखौ नोंथांमोना फ्रियाव मोनगोन दे थ' जाय लोगोफोर गुवाहाटीनि बर्निहाराव लोगोफोर दासान्दि 3 मान्थसनि लोगोफोर फ्रि कर्स सोलिगासिनो आरोना जाय इन्टारेस्टेड लोगोफोरखौ लाहैबानो जाबाय माने गाहायाव लोगोफोर मोनसे आं कन्टेक्ट नाम्बार होगोन दे बिथांमोनखौ नोंथांमोना कल खालामनानै फुल डिटेल्स आरो मा खालामनांगोन बोरै एप्लाइ खालामनांगोन लोगोफोर गासैखौबो सोंना लायबानो जाबाय दे थ' लोगोफोर कन्टेक्ट नाम्बाराव कल खालामबानो जाबाय हा कर्स लाखांनायनि उनाव माने ट्रेनिंनि उनाव नोंथांमोना 100% माने प्लेसमेन्ट मोनगोन दे मानोना माने 100% माबा मोनसे खामानियाव नोंथांमोनखौ सोखागोन आरोना माने माबा मोनसे लोगोफोर खामानि होथारगोन आरोना ओमफ्राय स्पेसियेलि लोगोफोर कफि बानायनायनि सायाव आरोना नोंथांमोना कफिनि सायाव पारफेक्ट जागोन दे कफि बार्गार बिदिनो लोगोफोर गोबां दङ आरोना अके लोगोफोर जाय इन्टारेस्टेड कल खालामबानो जाबाय ओमफ्राय जब लाबानो जाबाय निजा दोङो जोंनिया दानसोरां ब्र हेल' ब्र निजा दोङो जोंनिया ब्रजेन ब्र हेल' ब्र खबर मोजां निजा दोङो जोंनिया गिटारिस्ट जोंनिया ब्रआ बेस गिटार दामो जिखिजाया हल गिटार इलेक्ट्रिक गिटार सिफुं फुरा कालसाराव डेन्जार आरोना जोंनिया ओमफ्राय आंबो दाबो दामनायालाय थ' गाइस दायो जों माने बेयाव जोङो नाव सलायनोसै नङा होमबा ओमफ्राय नाव सलायना माने नाव जिं थांना जों लोगोफोर कापोल्सफोरखौ नायनोसै आरोना ओमफ्राय मोनसे एदावनोसै आरोना ओमफ्राय माबा मोनसे खालामदोंबा रायनोसै आरोना लोगोफोर नङा होमबा इलिगेल खामानि मावदोंबा नङा होमबा थ' जों सेंग्राफोरानो एसे बादा होबाल सोरबा दा नङा होमबा भाई नङा जावनोसै नाव दिङा जावनोसै गाइस माने दिनै जों एसे आनलाखि आरोना माने माखाले फैयो सुनिबार ना सुनिबारि आरो माबा खालि बहुत माने बिदि सोलियो आरोना जरा हाइस्ट जायो लोगोफोर माने दिनै माने बारा गैया आरोना जों आनलाखि हिसाबै सेयारि नुलायबाय जों खासे सेटारडे सानडे फैगोन अके जों आरो खेबसे फैबावगोन डिउटि होनो नङा होमबा